गाबोन तामुलपुराव माखासे होनाय जागोन। बेहाय एटलिस्ट 1200निबो बारा दङ। बेयो 4 लाख बयबो मोननाय जागोन, बेयाव सेग्रानाय जागोन। थारैनो बेयो मोनसे जोबोद मोजां प्रग्राम आरो बे मेगा प्रग्राम, बेखौ लानानै आं गोजोननाय मोन्दों। आरो जोंनि जेनोखि अफिसियेलि जे खामानि मावनाय, बे खामानि मावनायखौ दिनै मुस्रि बा जोंनि आसामनि सिएम, चिफ मिनिस्टार बिथांनि खोथा बायदियै दिनै मावजानाय जादों। आरो जोंनि जेनोखि बिटिआरनि चिफ सारनि नाजानायाव बा जोंनि गासै दैदेनगिरिनि नाजानायाव दिनै बे जादों, जों बेखौहाय दिनैहाय बुंनो हागोन। आरो बेनि सायाव जों गोजोननाय दं। माखासे बेबायदिनो माखासे मानसिफ्रा बेनि सायाव गोजोननाय गैया, मा गैया, बे बाथ्राया बे पार्सनेल खोथा। खिन्थु as a whole NDFB, as a leader हिसाबै दिनै आं मर देन 2000नि मानसिखौ आं दिनै रिहेबिलिटेट खालामजेननो हाबाय बा हाबाय, बेनि सायाव आं गोजोननाय दं। थ' मालाया पार्सनेलि गोजोननाय दं गैया, आं बेखौ बुंनो थाङा। गोजोनाबा मा गोजोनाखै, बेहा गावनोनो एन्सारा गावनावनो थागोन। थ' जेखि जाया मानो, दिनै मेक्सिमाम मानसियानो दिनै बेवहाय रिहेबिलिटेट जागोन, बेयाव मानो गोजोननाय गैया जानो? थ' जेखि जाया मानो, मानसिफ्रा बुंबाय थाथों। मानसिफ्रा बुंनाया बियो जेबो मिनिंलेस जागोन। गाबोन नोंथांमोना नुगोन आरो जों जयैनो सावरायबावगोन। गाबोन बेयावहाय एकदम स' स' मानसिफ्रा बेयाव फैगोन आरो जों बिथांमोननि मोखांखौ एसेब्लाबो जों गोजोङै बा रंजानाय मोखांखौ जों नुनो मोनगोनखौ जों बेनिफ्रायनो हमनो हागोन जे बिथांमोना गोजोनदों। जोंनि माखासे लेंगुवेजखौ जोंनि महर मोखांफ्राबो खोन्थायो। जों गाबोन नुगोन, नोंथांमोना निस्सय गोजोनदों। मानोना आरोबाव जोंनि गेजेराव माखासे रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ लानानै, जेरै आसाम पुलिसाव दाख्लै धालिगाव केबिनेट डिसिसनावहाय फाइनाल जाबाय जे आसाम पुलिसनि थाखायबो आरोबाव बेयाव मेला बायदि रिक्रुइट खालामनाय जागोन। अब्ला why not? बेयाव जोङो बाहागो लानानै सोरबा मोनोब्ला मानो गोजोना जानो? गोजोनगोन निस्सय। बे जायफ्रा गोजोना बुंदों, बे पार्सनेल खोथा। बेवहाय जोंनि रायजो राजा सापर्ट गैया आरो जोंनि इन्टेलेक्सुयेला सापर्ट गैया आरो जोंनि जेनोखि आन्डारग्राउन्डनि, एक्स आन्डारग्राउन्डनि लिडारफोर, बेवहाय जोंहा बिसोरनि सायावहाय गोजोना, बे बेक्तिगत खोथा। थालांनायफोरनि खामानिया जागासिनो दङ। मैयासो आं एडिजिपि, एसपि, स्पेसियेल ब्रान्स हिरेन सारजों रायज्लायनानै फैदों। जेब्लानो दाख्लै डिक्लेयार खालामदों, बे समावनो आं थांनानै कल खालामहरदों। कल खालामनानै गावगा डाइरेक्टलि लिंहरनाय जादों। बे समाव टेबोलाव जों रायज्लायदों मोजाङैनो। जेनोखि थाबोनाय, बे थाबोनायखौ बावैसोनि उनावनो बेखौहाय होनाय जागोन आरो बेयो बेबायदिनो आरोबाव मोनसे प्रग्राम बानायनाय जागोन, बे प्रग्रामनि दारै बेखौ होनाय जागोन। दा जोंनि गेजेराव बे थालांनाय थाबोनाय बेनि सायाव लानानै माखासे एम्फौ जादों खर'आव। आচ্ছা, बे 1 मास 2 मास नेनाया मा खोथा दङ? माइ गायनोबाबो नों 2 माससो अखा हायाबा नेखानांगोन। थ' बेबायदि हिसाबै जोङो मावदों। लिडारफ्रा जेसेबां खस्थ' खालामनानै मावदों, बेखौ दिनै गाहाय थाखोनि मानसिफ्रा मिथिया। गासैबो मोनजानो लुबैयो, नंगौ थिग। जों बुंदों मोनगोन आरो जोंनि दानिखि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङानो गोख्रों रावजों बुंदों जे जेसेबांखिनि एनडिएफबि दङ, बिथांमोनखौ रिहेबिलिटेट खालामनाय जागोन आरो बिनि थाखाय थख' बाजेटबो खालामखाबाय। अब्ला जों वाइनो मानो फोथायनो हाया? बेनिखायनो जों दिनै नुदों, मैया दाखालिबो माखासे मानसिफ्रा मालायनि खोथा लानानै, हयथ' सोरबा पलिटिकेल एंगेलजों माबा मोनसे इन्सपिरेसन होनानै बेबायदि गन्दगल खालामनायनि मोनसे सिस्टि खालामदों जानो हागौ। खिन्थु जों नुबाय थादों, माखासे मानसिफ्रा बेजों जों गोजोना, बेजों जों थांनानै थाया होननाय बाथ्रा मानसिफोराबो जानो हागौ आंनि सन्देह। दा बेनिखायनो जोङो बेखौ साबधान लानांगोन। जोंनि समाजाव आरोबाव जों गन्दगलखौ लुबैया, जों रिहेबिलिटेट जाजानायखौ लुबैयो। सोरबा सासे सेंग्राया बेवहाय थाखा मोननानै एटलिस्ट मानसि जायोब्ला जोंबो गोजोननाय मोनगोन। सोरबाया एसेल' सहायनांगौ। बेवहाय जुदि बेखौ सहाय होनानै गभमेन्टआ जौगाहोनो हायोब्ला बे जोंनिनो धोन। जोङो क्रर क्रर, सोरबा माबा मोनसे मावनानै क्रर जानायखौ जोङो मेगनबो साजाया, जोङो मेगन सानाय गैया। समाजाव बिथांमोना जाथों, माहाजोन जाथों, माबा मोनसे लाइफआव एस्टाब्लिस जाथों, जों बेखौसो लुबैयो, जाहाथे जोंनि समाजा बिसोरनिफ्राय आरोबाव फिन खामानि मोननानै थांनानै थानो हायो। सोरबा सासे मानसिया जौगानो थांगासिनो दं, माबा मोनसे 4 लाख मोननानै बेजोंनो थांनानै थानायनि लामायाव फैगासिनो दं, बेखौ माखासे एन्टि ससियेल एलिमेन्टस होननानै बुंगोन आं। एन्टि ससियेल एलिमेन्टस, बिसोरो बे एन्टि ससियेल एलिमेन्टस खाराब माइना थायोब्ला जोंनि समाजा बोरै जौगानो? इनकारेजसो होनांगौ। दा नोंथांमोना मोजां जाबाय, धर्ज हम, ओरै ओरै बिदिसो बुंनांगौ। दिनै थुनजुलायनानै मोनसे समाजखौ दिनै बायफ्लेहोनो नागिरनाया बे एन्टि ससियेल एलिमेन्ट, बे कारापसनाव गोग्लैगोन, one of the corruption of the mind। बेखायनो जोङो आं समाजखौ खावलायदों जे जों समाजखौ दानोब्ला मा नांगोन? जोंनो पिसफुल मोनसे परिबेस नांगोन आरो घटना बा जाथायखौ बुजिनांगोन, जों मा मावनो नागिरदों। नागिरदों बा बेखौ सापर्ट खालामनांगोन, अब्लासो समाजा मोजां फैगोन। आरो जायफोरा बुंदों, बुंबाय थाथों, सैमा फाग्लाया अरोब्ला रायजो राजा बेखौ होसोनानै माबाखायोना, माबा मोनसे बेखौ समाजनिफ्राय होखारनो नागिरखायो। दा सैमा सोंबाय थानाया फाग्लाब्ला बेखौ समाजा एंगारखागोन, नंगौना नङा? दा बेबायदि जानानै दं जोंनाव समाजाव। मोनसे बै समाव गिलु बालु बारहावा दंमोन जे एनडिएफबि होनबानो बयबो गोजांस्रिवजोबोमोन। दिनै बेखौ जोङो सिन्था खालामनानै, जों दैदेनगिरिफोरा सिन्था खालामनानै, सान्थिनि गेजेरजों दिनै सुक्ति खालामनानै गथ'फोरखौ दिनै 4000निबो बारा जोङो मोनसे पेकेजनि गेजेरजों जों होनो नागिरदों। ओमफ्राय बेयो एड्स ग्रान्ट इन एड्स, अन्नानै होनाय जे एनडिएफबिया नंगौ थारैनो बेनि थाखाय जुजियाखैमोन। जोंनि जाथिनि थाखाय, जोंनि आइ आफा बा जोंनि बिदा फंबाया भबिसतआव गोजोनै मोनजालाङो। साफ्रोमबो एनडिएफबि लिडारा बेखौ बुंगोन आरो साफ्रोमबो एनडिएफबि सिलाय लाग्राफ्रा बुंगोन। नाथाय दिनै बाथ्राया मानो बेबायदि ओंखारदों? दिनै मानो ओंखारदों? आसरित नांदों। नों मोनाखै, नोंनि बिदा फंबाया साखरि मोनथों, माबा मोनसे गोजोन परिबेसजों मावनानै जालांनो हाथों, जों बेखौसो लुबैदोंमोन। दा बेखौ मोनसे माइन्डआव लाबोफिननानै जोंनि जेनाखि जांख्रिथायारि लोगोफोर, बिथांमोनखौबो आं बुंदों, जाहाथे जोंनि सेल्फिस मटिभजों बा समाज दानायाव बेबायदि गाज्रि थुलुंगानायजों जाहाथे बुङा, आं बेखौ खावलायनाय थाबाय। आरो जों मोजाङै मोजां समाज दानि। बे समाज दानायाव बयनिबो सहाय नांगौ, हारसिङै हाया, बयनिबो सहाय नांगौ। बे बुंनो हानाय मानसिफ्रानो जुदि मोजां कनसेप्टजों बुङोब्ला जोंनाव मदद खालामगोन। बे रावानो जोंनो संसाराव बा समाजखौ थांना थानायनि बा हारिखौ थांनानै थानायनि खामानियाव बा बेबायदि आदबाव जोंखौ हेफाजाब होगोन। बेखौनो आं खावलायनो थाबाय। बेबायदि जाहाथे इलिगेल बाथ्रा आरो एन्टि ससियेल एलिमेन्टसफोर बाथ्राखौ बुङालासे बा थुलुंगा होनो नाङा।